जरा ऐसे एंट्री करने मानसिखौ बैयाव दोनगोन बैयाव बै सिङावब्रा ओमफ्राय मेन गेटआ बेजोंनो सोनानै बेजोंनो बरनफिननांगौ मानसिखौ जेल जाग्राफोरखौ बेयाव नाम एरि होबावगोन 80%आनो कमप्लिट जाबायना जिखुनु नामल'सो लिरनांसिगौ ओमफ्राय बिबार बायदिसिना गायगोन जाहैबाय बेखौ कन्ट्राक्टर बाबुफोर सिङाव हाबगोन ना हाबोथाय सेन्ट्रेल जेल एन्ट्रि सिङाव खुनुदिन नुफेरा सिङाव माने आरो गेटआव जेला बेनो जाहैबाय माथो जेल जाबाबो बिल्डिं सिङावसो उन्दुनानै थानो मोनो हनै होमबाबोथ' बिल्डिं सिङावसो उन्दुनो मोनगोन गेजेराव बिदि वाल दंथेबावो बेयाव माबाफोरखौ लाबोनानै बे मिटिं जाग्रा बेयाव बैजों लामा दं नामा ना बे आलदा बै नङा ओरै थांलाय फैलाय खालामग्रा बैजों लामा दं ना हौवा हिनजावनो आलदा आलदा मोनसेयावनो दं जाहैबाय सिङाव उन्दुजोबग्रा खोमा बिदियावनो उन्दुयोदां नै जेल जानायफ्रा बेयावनो उन्दुयो बे वाशरुम जागोन जाहैबाय बेफोरो किटचेन जागोन बे किटचेन जागोन बेयाव जाग्रा बाव दोनबाय संना लाबोनानै बाव दोनफैबाय ओमफ्राय बेयाव जाग्रा जाबाय जिरायनानै थाग्राया बै साइड साइडनासो जागोन दां गासिबो बे आखाइ सुग्रा टेप एरि जाजोबगोन बाव ओमफ्राय पाइप होना दोनजोबखादोंनो खामानिया दाबो सोलिगासिनो बेयावनो दोनगोननो थोरसि दामलायनानै बेयावनो थोरसि दामलायनानै बैलाय बै माबा सिंजोंनो मिटिं जाग्रा जागोन खोमा बेयाव बिराद गिदिरलै
얘는 기술아 동파들이 자기가 신호 가시고. 리트런 일이 그자서 얘네. 리트런 일이 너무. मानसिफ्राबो बेरायनो फैमारो नायनो दंफैजोबो फासि होग्राबा बबे खनायाव बे बानायथ'वाखै नों फासि होग्राखौ औ स्कुल एरि थाजोबगोनब्राबो गासिबो बे पार्मानेन्ट जाग्राफोरनि गथ' गथायफोर थायोना बेयाव लाबोना सोफैयो बिसोरो स्कुलसो जाजोबगोन गासिबो नङा बे सोरबा उन्दै गोनांफोरानो जेल जायोना बिसोरखौ सोगोन आरो सोरनाबा बिफा गैया बिमाल' दङ जेल जाफैबाय जेल सिङावनो लेखा फरायनानै IPS अफिसार जालायनाय दङना स्कुल जाजोबगोन बिसोरो स्कुल गोजा बेयो गासिबो बेयावबा मा जागोन फासि होग्रा जायगाबो दंमोन अबा नुवासै बे बन्द' खालामना दोननायखौनो दं खोमा वाला बेसेबांबा गोजौखानो 16 फुटसो जागोन खोमा रोजायाबो 5 फुट ना बेसेबांबा रोजामोन बेयो वाल होनायनि स्टाइला खय फुट जागोन 12 फुट जागोन दा गाखोनो हाबावगोनसो माथो बेजों गाखोनानै बेनिजों बैनिजों लोगो हमबाय थांसैल' सेंग्रा सिख्ला मोनसेया हिनजावफोर दोनग्रा मोनसेया हौवाफोर दोनग्रा बे बारनानै हिनजावफोर थाग्रा ना हौवाफोर थाग्रा जिखुनु मोनसे हिनजावफोरनि मोनसे हौवाफोरनि खुनु खारखुमानो रैखायानो गैखाया माथो बे खथा सिङाव नामा बे फिसासिनिसो एसे डेन्जारनि जागोन बे एसे डेन्जारनि जागोन इयो केस गिदिर गिदिरनि मानसि बुथारग्राफोरनि जागोन इयो मानसि थाग्रा गोजा खोमा लेट्रिन थांफिनसै गैला बैनिफ्रायनो बारनो मोनला जाहैबाय बिसोरो नैबे गेटनिफ्रायनो मानसिफोर नायफैबाबो जेल सिङाव सोनानै नायहोखाया खोमालै रुल्स नंखाया बे बरननासो लाबोयो ग्लास गोसोमलाय गार्डफोर थाग्रा जागोन ओरैजाय ओरैनि वाला हायसिनब्रा ने बाउन्डारि वाला हायसिन बै गेजेरनिफ्राय
बै जेलखानानि वालनिफ्राय बे बाउन्डारि वाला हायसिन नै অপেনিংটো কেতিয়া হ'ব 28 কি 29 তাৰিখৰ ভিতৰতে হ'ব এই মাহ যায় ভিতৰত চত মাহত চেন্ট্ৰেল জেল হ'ব না এইটো এটা বিটিসি তোমার বিটিসি তোমার বিটিসিनिল'नो বড় লাগে कर'ना दखाना देरसिगोन एबाराव এই লাইট দিলে গোটা একদম পোহর হয়ে যাবে 5টা লাইট দিছে না এই যে 8টা করে লাইট হেমালি গোটা একদম দিনের মতো একটু মাদুম খাওয়া বকাল বাবা মাসত 6000 নাকি মাস গেলে 10 তারিখে 8 তারিখে যদি পৌঁছে দেয় ঘরত যায় খাই দে কন্ট্রাক্টর দিব পয়সাটো 4 দিনে ছুটি বা মাসত এই কালকে 29 তারিখ না মাস শেষ হয় হয় তুমি 8 দিন গেলে সেনে বেতন দেবে তারপরে ঘর যাবে সেই ঘর থেকে 7 দিন থাকি এই বিলেছি না অসরতে না অসরতে বেশি দূর না লাগছে আমি অত কষ্ট না সব পাকা রাস্তা না ঘরের অসুবিধা পাকা আমার এই যে গেটটা ভালো লাগছে না দেখি আরো দেখার গেটটা আরো কি জানা বার গেট